Hello लोगोफोर दिनै जोङो सिरिज 3 लेसननि 3.3 निफ्राय स्टार्ट खालामगोन स जायफोर फरायसाफोरा बे आगोलनि भिडिअफोरखौ नायाखै अब्ला नोंथांमोना सिरिजआव थांनानै 3.2 3.1 खौ नायनो हागौ स दिनै जोङो नै भिडिअआव 3.3 सोंनाय बिदाब 3.3 खौ सावरायगोन बे जाबाय क्लास 10 नि सानखान्थिनिफ्राय So बे 1 नम्बर क्वेश्चन मा होनाय दोङो 3.3 आव आं क्वेश्चनखौ लिरना नाय जायासै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि समाव बिजाबखौ दिहुननानै मोनसे खाता दिहुनना लाबानो जाबाय जाहाथे खालामना लायो स गाहायाव दोङो जे गाहायाव हांखोआरि समानथाय जराफोरखौ फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुन स बेवहाय होनाय दङ x + y स आं क्वेश्चनखौ लिरनोसै 1 नम्बर मा होनाय दङ गाहायाव हांखोआरि समानथायफोरखौ जोङो फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुनदों स 1 नम्बर दङ x + y = 14 आरो मोनसेया दङ x - y = 4 फज'स्लायनाय आदब माने जास्ट मायबा मोनसेनि भेलुखौ मायबा मोनसे इक्वेशनाव जोङो फज'नानै होनायखौनो जों मा होनगोन फज'स्लायनाय स दा जायखिजाया मोनसे इक्वेशनखौ निफ्राय मोनसे इक्वेशनाव फज'नाय आरो आं बुजायनोसै सल्युशन होनाय दङ x + y = मा जोङो 14 स बेखौनो लाबाय दा बेनिफ्राय जोङो x खौ बिथिं लाखिबाय 14 - y दा आं बेबायदि खालामबाय y खौ बिथिं लांबा मा जागोन बेयो 14 - y जाहैबाय स नोंथांमोना x खौबो लाखिनो हागोन y खौबो नैथिं लाखिनो हागोन गावबा गावनि गोसोजों स बेखौ दा बेखौ आं मोनसे मा ओमफ्राय आं मोनसे मा दोङो दा x - y = मा दोङो 4 so for example आं नायखो दा मा होनसै आङो 1 so therefore दा नै x = मा मोनखो जोङो 14 - 1 so x नि मानखौ 1 नङाव फजना मोनो नाय फजना मोनो होननाय माने फज'स्लायनाय आदबनि मिनिंआनो जाबाय फजना होनाय स दा नै x खौ मा मोनदोंमोन जोङो x नि मानखौ मोनदोंमोन 14.y स बे मानखौ x नि मानखौ नै 1 नम्बर इक्वेशन नि नै x नि जायगायाव जास्ट पुट खालामना हो माने फजना हो स देयरफॉर नै बायदि लिरनांगौ बेनि स्टाइलखौ 1 implies that माने 1 फजनाय होननाय बुजियो स x नि जायगायाव जों मा लिरगोन 14 - y स माइनास ओमफ्राय नै मा जागोन -y = इथिं मा दोङो 4 माने 1 नि जायगायाव जों मा फज'खो x नि जायगायाव सिम्पल 14 - y आरो नै y आथ' y थाखाबाय नैबे बेनिफ्राय बे 4 आ 4 स implies that दा -14 खौ बिथिं लांनोसै ओमफ्राय -y जों मा खालामगोन -y ना आगोलनो ओंखारदों माइनास जों मा खालामो प्लास खालामो स माइनास प्लास खालामबा जोंना मा जागोन मोननै y जालांगोन स मा जागोन -2y स = 4 नैथिं 4 जाबाय 14 खौ बिथिं लांनांगोन लांबा मा जागोन -14 जागोन मानोना प्लास दङ बायथिं मा जागोन बेयो माइनास जागोन स दा नैबे -2y = 4 निफ्राय -14 थांबा जों मा जागोन -10 स implies that नै माइनास केन्सेल स y = नै जों 2 आ y जों सानजाबना दङ स बिथिं लांना होबा क्रस माल्टिप्लिकेशन बायदि बे मवा थांगोन जोंना सिङाव थागोन 10/2 जाहैबाय स implies that y = दा बेजों 2 जों 10 खौ रानबा जों मा मोनो 5 स y नि माना जोंना मा मोनखो दा 5 स दा बे y नि भेलुखौ नै 1 नम्बराव 1 नं इक्वेशनाव सिम्पली पुट खालामना हो स देयरफॉर y नि मानखौ 1 नङाव फजना मोनो नै 1 आव फजना मोनो मा जागोन 1 फजवा 1 implies that आं होनखादों जे 1 आव फजना होबा जों 1 implies that लिरखानांगौ दे x नि मानखौ 1 आव फजनाय लोगो 1 implies that बेबायदि लिरबा स्टेन्डार्ड जायो आरो एसेना स x - y नि माना जोंना मा 5 माने नै y नि जायगायाव नै y नि भेलुखौ जोङो पुट खालामना होबाय स = 4 स implies that मा जागोन दानि बे x = बाखौ बिथिं लांबा 4 - मा जाखो 5 स implies that x = 4 निफ्राय 5 थांबा जोंना मा जागोन -1 स दा बेनि एन्सारा मा जाखो जा लोगोफोर x नि माना जाबाय -1 आरो y नि माना जाबाय मा y नि माना 5 स बुझि मोनाखैबा खिन्था हरबानो जाबाय लोगोफोर सिम्पल एबार दा आं 2 नम्बरखौ नायनोसै
नै नाम्बाराव दङ जोंनिया नै नाम्बार मा दङ 2 नाम्बार दङ s minus t equal to 3 आरो मोनसेया दङ s by 3 plus t by 2 equal to मा 6 दानि नि बायदिनो सिम्पल खालामबानो जाबाय सो सल्युशन गिवन होनाय दङ s minus t equal to 3 दानियाव नोंसोर सिन्था खालामनो इमान गोनांथि गैया जे जोंना मा दङ s आरो t दानिया x y दंमोन बाट नियाव दङ जोंनिया s आरो t दानि बायदिनो जोङो s खौ लाखिनोसै आं दानि बायदि जायखिजाया मोनसे लाखिनो हागोन नोंसोरनि चॉइस बायदि आं s खौ लाखिबा 3 t खौ उथिलांबा मा जागोन प्लस जागोन मानोना जोंनिया बेयाव मा दङ माइनास दङ सो प्लस मा जागोन 3 जाबाय सो बिनिफ्राय आरो मोनसे मा होनाय दङ बेयाव होनाय दंमोन s by 3 plus t by 2 equal to 6 दा नै s नि मानखौ नै 1 नङाव जोङो फज'ना होनसै सो देयरफॉर s नि मानखौ 1 नङाव फज'ना मोनो s नि मानखौ 1 नङाव फज'ना मोनो 1 implies that मा जागोन दा नै s नि जायगायाव जास्ट जों 3 plus t बेखौल' फज'ना होगोन बाय 3 निफ्राय बाकी जेरै दं बेगिरि लिरना हो दा खोथाया जाहैबाय नै दुससा दिहुना लानानै क्लास खालामनो नोंथांमोना रोङाबा जाय रोङा बेफोरो कमेन्ट बक्सआव लिरना होबानो जाबाय सिम्पल आरो रोंनायफोरा रोंगौ होनना लिरना होबानो जाबाय स' दा सिम्पल आं बुंसै एसे दा 3 नि 2 नि दुससा लाबा जों मा मोनो नाय 3 आरो 2 नि दुससा लाग्रोनांगोन जों बेबायदि दाजाबनायफोरखौ 3 आरो 2 नि दुससाया मा जायो दा बिसोरखौ नाय मोननैखौ माबा मोनसे अनजिमाजों रानजागोन नामा नाय रानजाया मोनसेबो 1 नि बागै आरोना 1 जों रानजाबा जाया मोनसेबो रानजाया दा फर एग्जांपल दा बेबायदि थायोब्ला जों मा खालामगोन 3 जों 2 जों डाइरेक्ट सानजाब मा जागोन होनबा 6 फर एग्जांपल आं मोनसे एग्जांपल होखानोसै आं सोरबा रोङाबा नायना नाखा दा 2 आरो 2 दा बिसोर निउबो 2 थानाय बा गाहायाव बेखौ मा खालामगोन आङो राननो हायोमोन मानोना नैजों रानजायो 1 1 स' दा नैखिना सिम्पल नैखिना सानजाबना होबा जोंना मा जागोन दुससाया अनलि 2 सानजाबसे 2 सानजाबसे 2 जागोन स' दा नैनि गारनाय जोंना मा जागोन 6 दा नेक्स्ट स्टेपआव जाबाय 3 जों 6 खौ रानदों 3 जों 6 खौ रानबा मा 2 जों 2 सावजि दङ बेजों सानजाबगोन 2 जों 3 plus t 2 खौ सानजाबाय माने बेनिफ्राय 2 दाजाबाय ओमफ्राय 2 जों बेखौ रानलाय 2 जों 6 खौ रानबा मा 3 जों t खौ सानजाबा मा 3t इक्वल टु निथिं जाबाय 6 दा नाय नैनि सिगाङाव मा थायो मोनसे सिम्पल 1 2 जों बिदि सानजाब 1 जों बिजों सानजाब स' दा नैखौ एक्सप्लेन एक्सपान्ड खालामबा मा मोनगोन 2 सानजाब 3 6 प्लस 2 सानजाब t 2t प्लस 3t इक्वल टू माने 6 जों सानजाबाय डाइरेक्ट खिन्थिखाबाय आं 6 जों 6 सानजाबाय सा 36 सो इमप्लाइज दैट 2t प्लस 3t बेसेबां जागोन जोंनिया 5t इक्वल टू 36 6 खौ इथि लांबा माइनास जागोन -6 सो इक्वल टू 5t इक्वल टू 30 सो इमप्लाइज दैट t इक्वल टू 30 by 5 नै 5 जों नै 30 खौ दानबा जों मा मोनगोन 6 सो दा t नि माना जाहैबाय मा 6 सो दा सिम्पल बे t नि मानखौ t खौ जा 6 मोनबाय ना बे t नि मानखौ नोंथांमोना जा सिम्पल नैखौ पुट खालामना होनो हागोन नैखौ 2 होबाय आं लागावनि बे बिनिफ्राय नैनिफ्राय नै लिरबानो जाबाय t नि मानखौ 2 नङाव फज'ना मोनो 2 नङाव फज'ना मोनो दा 2 फज'दोंलाय आं सिम्पली दानि बायदि 2 इमप्लाइज रिखादों 2 इमप्लाइज दैट s इक्वल टू 3 प्लस t नि माना बेसेबां 6 इक्वल टू बेसेबां 9 देयरफॉर जोंनि माया मा जागोन देयरफॉर रोदाफोरा जाबाय t नि माना जाबाय 6 आरो s नि माना जाबाय मा जोंनिया मावफुंथाया s नि माना जाबाय 9 सो बेनो जाबाय जोंनि आन्सार सो दा थार्डखौ खालामलायनोसै लोगोफोर बुजिदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मेसेज हरनो दाबाव जाहाथे बुजिदोंबा बुजिदों बुजियाखैबा बुजियाखै होननानै नङाब्ला जोंहा एसे प्रब्लेम जायो आरोना नोंथांमोना नायबा जों एसे मोजां नाङो जुदि बुजिदोंबा कारण सापर्ट मोनाबा भिडिअ खालामनो बायो सापर्ट मोनबासो खालामनो लुगैयो भिडिअफोरखौबो स' नोंथांमोना आजिसिम माने सापर्ट खालाम जोंखौ जाहाथे गासै सिरिजखौ जोङो थाबैनो कमप्लिट खालामनो हायो
नोंथांमोना जेसांनो सापर्ट खालामगोन जों एसांनो एडुकेशन रिलेटेड भिडिअ बानायनो ट्राइ खालामगोन स' दा नैबे मा दङ जोंनिया 5x minus y equal to 3 बेनिफ्राय नैबे 9x minus 3y equal to मा 9 स' दानि बायदिनो सिम्पल बेफोरखौ लादो आरोना दानि बायदिनो होनाय दङ गिभेन 5x minus y equal to 3 आरो मोनसेया जाबाय नैखौ दा आं सिम्पल y खौ लाखिनो गोसोबा हागोन नोङो आं y खौ लाखिनोसै minus y equal to 3 minus 5x so into y को जुदि नै y को दाननांगौबा जोङो y को गैया खालामनांगौबा जों मा खालामगोन गासैखौबो बोथ साइड बिथिंबो मा खालामगोन माइनास दो मा खालामगोन सानजाबना होगोन बेखौबो माइनास सानजाबाय बेखौबो माइनास सानजाबाय स' माइनास माइनास प्लास जाबाय माइनास माइनास नि मा जागोन माइनास 3 माइनास नि प्लास 5x दानिखौ 1 होबाय बेनिफ्राय दा मोनसे मा दङ जोंनिया मोनसेया दङ जे 9x minus 3y equal to 9 बेखौ 2 नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय दे प्रसेस लाइननि आदबखौ जायखिजाया मोनसेनि बा x बा y नि जायखिजाया मोननै इकुवेशननि मोनसेखौ जोङो लाखिनानै बेनि जायखौ दिहुनना लादों बेखौ नेक्स्ट इकुवेशनआव जोङो फजना होबानो जाबाय स' देयारफर नै y नि मानखौ टु नङाव फजना मोनो 2 number question number 1 2 implies that 9x minus 3 into 3 जों नै आने y नि जायगायाव जों मा फजगोन -3 plus 5x equal to मा मोनगोन इयाव 9 so implies that 9x minus दा इयाव सिम्पली सानना हो minus minus plus 3 3 9 3 3 is 9 minus plus minus 3 3 9x equal to स' दा लोगोफोरनिखौ दा नोंथांमोना मोनसे नुबाय जे मा मोनखो बेवहाय बे 9x मा जाखो केन्सेल जाबाय बिथिं 9 इक्वल टु मा जाखो 9 स' दा बे जोङो बेयालासे खालामनो इमान गोनांथि गैया नैयावनो जों मिन्थिखायो जे 9 लोगोफोरनिखौ जुदि जोङो 3 कमन लायोबा मा जागोन नैखौ 3 कमन लाबा मा जागोन 5x minus y इक्वल टु मा जागोन नैथिं 9 नै 3 जों नै 9 खौ मा जागोन दा 3 जागोन मा जागोन 5x minus y इक्वल टु मा 3 नाय बेयाव मा मोनखो 5x minus y इक्वल टु 3 सेकेन्ड इकुवेशनखौ बेनिफ्राय फार्स्ट इकुवेशनाव मा दङ जोंनिया नैखौबो मा मोनखो जोङो दाननानै बेबायदि मोनबाय बेनिफ्राय नैबे मा दङ जोंनिया 5x minus y equal to 3 दाना मोननैबो इकुवेशना मा जोंनिया मोननैबो इकुवेशना जोंनिया समानथायफोरा समान जाबाय स' जों आगोलावनो बे टु लेसनखौ आं भिडिअ खालामदोंना खालामाखै मिथिया नोंथांमोना जुदि फरायदोंबा मिथिगोन जे जेब्ला मोननै इकुवेशना गावजों गाव नांजाबना थायो मोनसे माबायाव जुदि मोनसे इकुवेशन लायोबा जायखिजाया नैबे इकुवेशन लाबाय दा नै इकुवेशना जुदि गावजों गाव नांजाबना थायो अब्ला जों मा मोनो जोबनो रोङै गोबां मावफुंथाय मोनो स' दा नैबे जों नुबाय जे नैबे बेजों इकुवेशना मा जोंनिया मोननैबो समान स' देयारफर बिसोर मोननैया मा जागोन जों बे मा जागोन जोंनिया जोबनो रोङै गोबां मावफुंथाय मोनगोन स' बेबायदि सिम्पल लिरना होबानो जाबाय निगिनाखौ खालामबाबो खालामजागोन लोगोफोर आरो खालामाबाबो जास्ट नैखौ नेगेटिभ दिन्थिनानै जों मोनबाय जे बिसोर मोननै इकुवेशना समान स' देयारफर नांजाबलायो स' बेनिखायनो बेवहाय जोबनो रोङै गोबां मावफुंथाय मोनगोन बेबायदि लिरना होबानो जाबाय बेफोर स' दानिया 4 नाम्बारखौ नायनोसै 4 नाम्बार मा दङ 0.2x plus 0.3y equal to 1.3 बेनिफ्राय दङ 0.4x plus 0.5y equal to 2.3 given होनाय दङ 0.2x plus 0.3y equal to 1.3 दा नोंथांमोना नोटिस खालामो जे गासैबो पइन्टनि उनाव मा दङ मोनसे अनजिमा दङ स' गासै पइन्टखौ जों गैया खालामनो हायो सिम्पल दा गासैबो पइन्टखौ गैया खालामबानो मा जागोन 2x plus मा जागोन 3y equal to मा जागोन 13 दा पइन्टआ जोंना गैला फिनिश खालामबाय स' दा नैखौ दानि बायदि बार जालायबाय 2x equal to थिग बिदिनो आरो मोनसे मा होनाय दङ नैखौ खालामखाना लाग्रोसै लोगोफोर 13 इक्वल -3y बिदिनो लांसै दा इनिफ्राय x खौ लाखिनानै 3y by 2 बेबायदि सिम्पल दानि बायदिनो x खौ बिथिं लाखिना बा y खौ लाखिनानै बिथिं गासैबो लांजोबबाय बेनिफ्राय नेक्स्टआबो दङ बेबायदिनो 0.4x plus 0.5y equal to 2.3 स' इखौबो पइन्टखौ गैया खालामबा जों मा जागोन 4x plus 5y equal to 23 देखो होबाय मा 2 स' x नि मानखौ नै नंआव फजना मोनो नै नंआव फजना मोनबा नै implies that
दा बै नैयाव एनै x नि माना मा 13 - 3/y2 बेखौ नै x नि जायगायाव जास्ट पुट खालाम 4 सानजा नैखौ नै x नि जायगायाव नैखौ 13 - 3y/2 बेखौ पुट खालाम ओमफ्राय प्लस 5y = 23 नै 2 जों नै 4 मा जागोनबा मा जागोन 2 so implies that new मा जागोन 13 - 3y plus 5y = 23 so implies that निखौ सानजाबदो 2 सानजाब 3 6 2 सानजाब 1 2 so minus ओमफ्राय 2 सानजाब 3 6y plus 5y = 23 so implies that 26 खौ बिथिं लांगोन दा नै मा दङ -6y plus 5y दा 6y माइनास दङ मोनसे प्लास दङ माइनास प्लास थामा मा खालामो दाखोयो दा 6निफ्राय 5 थामा मा मोनसेल' थायो 1y लिरनो हागोन y 1y थाबा 1y आथा लिरबानो जाबाय आरो गेदेरनि 6 आ गेदेर ना 5 आ गेदेर लोगोफोर 6 आ गेदेर जों मिथिखागौ सो दा 6 नि सिगाङाव मा दं माइनास दङ सिम्पली मा दं गेदेरनि सिगाङाव जि सिम्बल थायो बेनो जायो ना बुंखादों आगोलनो सो 23 - 26 so implies that -y = -3 so minus cancel so y = बेसेबां y = 3 दा y नि मानखौ जायखि जाया मोनसे पुट खालामदो y नि मानखौ नै 1 आव पुट खालामनो हागोन so therefore y नि मानखौ 1 दङ फजना मोनो ना लिरना मोजां लिरनो लोगोफोर नोंथांमोना so 1 implies that equal to मा जागोन x = 13 - 3 dot नै y नि जायगायाव नै 3 खौ फज बाय नैबे 2 आ 2 जाबाय so 13 - 3 3 = 9/2 so 13 नि बारे 9 नङा बेसेबां 4/2 so लेखा रानबा मा जागोन 2 जों 4 खौ रानबा मा मोनो 2 so दा मा मोनखो x नि माना जाबाय 2 बेनिफ्राय y नि माना मा मोनखो जों दा 3 so गोबाव खालामालासिनो नेक्स्ट खालामसै टाइम नलबा बांद्राय लांगोन so नोंथांमोना भिडिअखौ जुदि लिरस्लाबायाखै भिडिअ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय so बेनिफ्राय दङ 5 नाम्बार मा दङ √2x plus √3y = 0 आरो मोनसे मा दङ √5x minus √8y = 0 solution given simple लिरदो √2x plus √3y = 0 so it implies that x = minus √3y/√2 simple इथिं लांजोबबाय आं कैप्चर लांबाय फार्स्ट √3y खौ माइनास लांबाय इथिं नामा माइनास जाबाय ओमफ्राय √2 खौ लांबा √2 सिं फैबाय so निखौ बाय 1 आरो मोनसे मा होनाय दङ √5x minus √8y = मा मोनखो 0 निखौ मा खालाम नै नाम्बार so दा नै नाम्बाराव नै x नि मानखौ सिम्पल करो therefore x नि मानखौ फजना मोनो x नि मानखौ 2 नङा फजना मोनो ना लिरनो 2 नङा फजना मोनो 2 implies that √3 नै x नि जायगायाव निखौ फजदो -√3y/√2 minus √8y = 0 so implies that दा नै √3 सानजाबा आं आगोल होनखादों सादे सा सानजानांगौ सिं सानजा दा सिंदों जुदि नै सानैया दानजायोबा दानजागोन आरो दानजायाबा बेबायदिनो दा सानैदों सानै सानजाबाय दा √3 सानजाबा जों मा मोनो 3 आं आगोल होनखादों इखो 3 मोनो होननानै बारा -√8y = 0 so दा नैखौ सिम्पली माबा खालामदो नै दा मा लाखाङो √2 खौ कमन लाबाय माने एलसीएम लाबाय आरो दुइसा so माने साउथ थाबाय -3y सिं थाबाय नियम बाथाखौ √8 into √2 = 0 so implies that √2 - 3y minus दा नै 8 खौ जों माबायदि लिरनो हायो √8 खौ जों माबायदि फर्मुला लिरनो हायो √8 = आं नै √8 निफ्राय थाब जायो √8 खौ जों मा होनो हायो 2 स्क्वायर into 2 दा नै स्क्वायर खौ जों बायजो लाबनो हागोन बर्ग स्क्वायर थाबा जों बायजो दिहुनना लाबनो हायो तो मा मोननो हायो नै √8 खौ जों मा लिरनो हायो 2 so इनि जायगायाव मा लिरगोन आं 2 into आरो नै मोनसे √2 दङ बिनिफ्राय बेखौ लिरखाबाय आं निफ्राय नै माने y = 0 नै √8 नि जायगायाव मा लिरगोन 2 बेयाव माबायदि फैखो आं बेयाव बुजायखानाय जाबाय so implies that -3y minus √2 सानजाबा मा जागोन 2 दा इनिफ्राय मा जागोन 2 जो 2 सानजाबा मा जागोन 4y = मा जागोन 0/√2 so बिनि उनाव नैखिनो खालामसै आं दा नै जों नाय नैनि सिङाव मा दङ 1 दङ बेजों बेखौ सानजाबा बेजों बेखौ 1 जों जायखि जाया सानजाबा बेबायदि मोनो दा -3y - 4y मा जागोन -7y = √2 जों 0 सानजाबा मा जागोन बेयो 0 so y = मा जागोन 0/-7
so equal to y equal to मा जागोन जोंहा 0 दा y नि मानखौ बेयावहाय फज'ना होदो 1 नाम्बाराव so therefore y नि मानखौ 1 नङाव फज'ना मोनो 1 implies that equal to x equal to मा जागोन जोंना minus root over 3 y नि माना 0 नै y नि जायगायाव नै y नि मानखौ 0 फज'बाय by मा root over 2 थ' नैबे 0 जाहैबाय मानोना 0 दों root जायखिजाया सानजाबा 0 जागोन 0 by root over 2 माने 0 so दा x नि मानखौबो x नि मानखौ मा मोनखो 0 आरो y नि मानखौ मा मोनखो 0 दा सिम्पली नेक्स्ट खौ खालामखानोसै भिडिअआ गोलाव जाबाय खोमा लोगोफोर so जिंगा दासै नेक्स्ट खौ खालामनानै उननि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअनि थाखाय बानायगोन नैबे मा दङ जोंहा 5x by 2 minus 5y by 3 equal to minus 2 दा आरो मोनसे दङ x by y plus y by 2 equal to 13 by 6 बेबायदि नुनानै गिनाङा लोगोफोर सा सिं दोंलायलायो होननानै so सिम्पल रुल एखेयानो आरोना बयनिबो मोनसेल'सो मोजां जों बाखिफोरखौ गावनो गाव हागोन दा बेखौ दुसरा सिम्पल दुसरा मा जागोन दानि नोंखादों 2 आरो 3 नि दुसरा मा 6 बेबा 2 जों नेक्स्ट स्टेपआ माबायदि 2 जों 6 खौ रानबा मा मोनो जोङो 2 3 जों ताई गोजौ मा दङ 3 दङ 3 सानजाबा 9x बेनिफ्राय मा खालामगोन नै मा मोनगोन 3 जों 6 खौ रानबा 2 जों 5 फोर सानजाबा 10 2 सानजाबा इक्वल टु -2 दा सिम्पली नै इदि सानजाबदो 9x माइनस मा थाखनायाव 10y इक्वल टु मा थाखो -12 so दा 9x इथि लांबाय -12 10y इथि लांबाय मा जागोन +10y so implies that x equal to -12 plus 10y by मा जागोन बे 9 so दा नै दानि बायदि ओमफ्राय आरो मोनसे मा नायदोंमोन x by x by y नि x by 4 मोनि x by 3 से लोगो मोनो x by 3 plus y by 2 equal to 13 by 6 नि बे 2 नंबर so दा x नि बे 1 नंबर होदो so therefore x नि मानखौ 2 नङाव फज'ना मोनो 2 नङाव फज'सै आं 2 implies that x नि बेयाव दङ बेखौ बे x नि जायगायाव सिम्पल खालामदो ओमफ्राय x नि माने 3 plus y by 2 equal to 13 by 6 so implies that दानि जों मोनसे खोथा गोसो लाखिबे नै बायदि थाबा नैखौ सिङाव लाना फैनो हायो 9 सिङाव फैगोन सिङाव 9 आरो 3 थाबाय समा थाबाय -12 plus 10y plus y by 2 equal to 13 by 6 आरो बेफोरबायदिखौ रोङाबा एसे मेथ्स खालामना प्रब्लेम जायो बेफोर बेबायदिखौ जुदि रोङाब्ला कमेन्ट बक्सआव आं दाख्लै होनखादों बेबायदि सिम्पल जुदि जास्ट बेसिकफोरखौ रोङाबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आं रोङा होननानै मिथिबानो जाबाय माने जों जास्ट फर्मुला आन्था आरोना मोनसे भिडिअ बनायना होनाय जागोन so बेनिफ्राय नै मा जागोन -12 plus 10y by नै मा जागोन 9 into 3 बेसां 9 into 3 बेसां 27 plus y by 2 equal to 13 by 6 दा बेनिफ्राय बेखौ एलसीएम लादो 27 आरो मा 27 आरो 2 नि एलसीएम थाङो नामा थांखाया रावजोंबो थाङाबा डाइरेक्ट सानजाबदो 2 सानजाब 4 54 दा मा जागोन बेसेबां जाखो दायो बे जागोन जोंना लोगोफोर 54 so implies that सिङाव जाबाय बेसेबां 54 दा नै 27 जों 54 मोननो गारनो मा खालामगोन जों 2 सानजाबगोन 2 जों दा बेखौ सानजाबनो हादो 24 जाबाय नैबे मा जागोन 20y प्लस नै 2 जों बेखौ मोननो गारनो नै सानजाबनो हागोन 27y जाबाय इक्वल टु 13 by 6 so implies that 54 को इथि लाखादो ओमफ्राय 24 -24 होबाय प्लस ओमफ्राय नै 20 जों 27 सानजाबा मा जागोन बे 47 दाजाबा 47y इक्वल टु 54 को बिदि लादो 54 into 13 by 6 बेबायदि जागोन दा बेनिफ्राय नै 6 जों दा नै 6 जों नैबे बेसेबां थाङो जोंनिया 9 मानोना 9 6 जा बेसेबां जोंनिया 54 so implies that -24 plus 47y equal to 9 into बेसेबां 13 आं डाइरेक्ट सानजा कानसे लोगोफोर 9 to 13 लिरबाय थालासे 9 जों 13 जों सानजाना कानसे डाइरेक्ट 9 जों 13 सानजाबा जोंना मा मोनो 9 3 जा बेसेबां 27 9 1 जा 9 9 जों ओमफ्राय 2 जों बेसेबां 11 so implies that 47y equal to 11 117 plus बेसेबां
24 so implies that y equal to नङाबा दाजाबा 7 जों 4 जों 11 1 2 3 एबारे 4 एबारे 1 41 so दा सिं मा थागोन ना 47 दा नैबे 3 जों नैखौ राननाय जोङो 47 जों 3 जों मा जायो जोंना 141 so y equal to बेसां 3 मानना 3 7 जा 21 2 आगलायबाय 3 4 जा 2 3 4 जा 12 12 जों 2 जों बेसां 14 so y नि मानखौ बेसां मोनखो जों दा y नि मानखौ 3 मोनबाय so नैखौ मोनसे लोगोफोरनि थिंखौ नरमाल आंना जायगा गैला नैखौ मोनसे लिरना लाबानो जाबाय भिडिअखौ पस्ट खालामनानै बेखौ बेनिफ्राय दा सिम्पल नैथि आं लिरनोसै दा y नि मानखौ जायखिजाया फजन नैनो फजन हागोन आंखौ मोनबाय मा मोनथाय नैनो फजनसै दा y नि मानखौ जायखिजाया फजन हागोन जाय नोंसोर y नि मानखौ 2 नङाव फजना मोनो 2 नङाव फजबाय हा 2 implies that x by 3 plus y नि माना बेसां 1 over 3 by 2 equal to 13 by 6 so बिसोर दुसरा स्लाब मा 6 माने मा जागोन 2x plus 2 जों 3 9 नि मा दङ जोंनिया सरि नैबे y से हा नैबे 3y equal to बेसां 13 by 6 नै 6 cancel जाबा मा थागोन नैबे 2x plus 3y by गोलाव जाबाय एक्चुअली नोंथांमोना बै 1 फजबाय जे गुसुं जायगोन आरोना जेबो नङा y नि माना 3 जा y नि मानखौ नै फजनो हायो 2x plus 3 dot 3 equal to 13 so implies that 2x equal to 13 minus 3 3 जा 9 equal to 9 x equal to 13 by 3 4 by 2 equal to नैबे जेनेबा दा 2 मोनबाय so दा लोगोफोर जों मा मोनखो x नि मानखौ जों मोनबाय 2 y नि मानखौ मोनबाय 3 so दा बे भिडिअआ बनायबाय थाबा गोलाव जागोन so बे भिडिअ नोंथांमोना 3.1 नि जों 1 खौ सोलोंबाय एसे so दा फजलायनाय मेथडखौ सोलोंबाय दा नेक्स्ट जोङो नेक्स्ट भिडिअ जोङो 2 आरो बे 3 खौ हानायमानि जेसेबां हायो खालामनो नाजागोन so जुदि नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअ नायफोरखौ जुदि मोजां मोनदोंबा हाजासे जोंखौ सापर्ट खालाम आरो लाइक खालाम आरो जेसेबां हायो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम मानोना नोंथांमोननि जुदि सापर्ट मोनबासो जों भिडिअ खालामनो मोजां नाङो आरो माने मोजां नाङा आरोना so बिनिखायनो आरोना नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथांमोना जुदि एन्सार कि नांगौबा जायखिजाया HSL जा माबा नांगौबा जोङो डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक होनाय दङ जोंनि वेबसाइट बे esancareers.com बेयाव थांनानै नोंथांमोना भिजिट खालामनानै जायखिजाया एन्सारखौ नोंथांमोना लानो हागोन so बेवहाय जोङो सेबानि बा NCERT नि गासै एन्सारफोरखौ होनो नाजागासिनो दङ so थाबैनो जों गासैखौबो होनो ट्राइ खालामगोन बाट दा गासैखौबो होनो हायाखै समनि आंखालाव आरो टाइमबो मोनाखै गासैखौबो होनो मोनसे होगासिनो so बेखिनिखौनो बुंनानै नै भिडिअनिफ्राय जों बिदाय लानाय जाबाय so गोजोनथों लोगोफोर बाय बाय